खुलुमबाय लोगोफोर आं माइदि बिदन दख'ना देखायनो नागिरदों पियर लकेल नै बेयो जाहैबाय सिम्पोल दख'ना माइदि बिदन बियो दावराव मोख्रेबनि डिजाइन लानाय दै आगर गैया सिम्पोल आरो बियो नायलांनो हागोन भिडिअखौ फुल नै बियो बेयो जाहैबाय सिम्पोल माइदि बिदन नैबे आं गाननाय दख'नायानो बेनो दै बेखौ देखायला आं बिदिनो देखायनोसै नैबे जाहैबाय गेजेराव लाखानाय आगर गांसेल'सो बेखौ जायनो लागोन बेनो मोनगोन आरो थाब जाय अर्डार खालामनो होनदों बे मोनगोन फुल देखायासै आं माबा हास'आ जाहैबाय नैबे जाहैबाय दिंखिया आगर गेजेराव लाखांनाय नै बेखौबो गांसे लादों आं गाननो गरम मोनजोब्बाय जि गोराखा दख'नाया गरम खथनमोन बिनि लास्टआव जाहैबाय बेसर बिबार सफैबावनांगौ दं दख'नाया सफैजोबाखै माखासे नैबेखौ एभेलेबेल मोनगोन नांगौबा बिराद मोजांखा दै दख'नाया गिदिरखा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो माखौ नांगौ बेखौ स्क्रिनशट खालामनानै हरबानो जाबाय वाट्सएप नाम्बारखौ होखागोन दा साइडआव